आबादारिफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव जाथाय। एकदम दिनै बाना जायालासिनो अखा हायालासिनो सान्दुं थिं थिं दुंगासिनो दासान्दि फुरा बायजोब्बाय आरोना स्लुइस गेटआ। नै नायलाय अबस्थायानो लाजाला, नायथाव जाखालालै सयथिबो। दरजा मोनब्रै बायखाबाय। बेंतल सार्कोलनि सिङाव थानाय दमगाव आरो सालबारि होननाय स्लुइस गेटमोन आरोना बियो। दिनै एकदम अखा हायालासिनो फुरा बोरै बोरै जाखो फुंखा बायदि जानानै बायफ्लेजोब्बाय आरोना। दरजा मोनब्रैबो बायजोब्बाय, अबस्थायानो गैला नै, नायथाव जाखाला। टटेल बे हायाव 2500 3000सो बिगा दंमोन। 8था 9था गामिया बाहाय माइ गायनानै जायोमोन आरोना बे स्लुइस गेटजों। दाथ' गैला नै, माजों गायनानै जाबावनो। 2500 3000 बिगा माइ गायनानै जाग्रा सुबुंफ्रा दा ओरैनो राननानै थानांसिगोन आरोना। जेब्लासिम सरकारा थाबैनो बानायना होआ अब्लासिम उखैनानै थानांसिगोन, राननानै थानांसिगोन पाब्लिकफ्रा। बे स्लुइस गेटखौ बानायनायाबो बारा गोबाव जायाखैमोन आरो, मथा मथि 2008आव अपेनिं खालामदोंमोन आरोना मावनाया बेखौ स्लुइस गेटखौ। बेनिफ्राय 2010आव हादोंमोन मावनायखौ। ओमफ्राय 2010निफ्राय फुरा रानिं गायबोयै गायबोयै गायबोनानै नै दिनै 2023नि जुन दानावनो बायफैनाय जाबाय आरोना। मथा मथि बारा गोबाव जायाखै, 12.5 बोसोरसो गायनो मोननाय जाहैबाय आरोना। खोनानाय बायदिब्ला बे स्लुइस गेटखौ बानायनो जावनाय बहरावनो मोनसे फुंखा गिदिर मोन्दोंमोन होननाय खोनादों आरोना। बे फुंखा गिदिर मोननायजोंनो दा बे फुंखायानो एकदम नारख्ल'फिननाय बायदि जादों आरोना। वाल माबानायखौ बिदिनो प्लास्टार लुनायखौ नारखुफिननाय बायदि जाबाय आरो। दा बेनो बोरैबा बोरैबा फुंखायानो अबेबा साइडजों वालनि साइडफोरजों गुदुं खालामनानै सुफ्लंनानै बिदिनो लासै लासैनो बारा जालांखो ना माखो, सिंजों गुदुङा दन्दर बायदि जानानै बिदिनो खुफ्लंलांबाय खोमा। बिदिनो लासै लासै बारा जाबाय। अखा हायालासिनो नै दिनै दै बाना जाया मा जाया, दै देरा मा देरा, बेबायदिनो बायफ्लंलायनाय जाबाय आरोना, गुरुबलायनाय जाबाय। अबस्था गाज्रि, खाफाल गाज्रि जाहैबाय। दाथ' मा खालामनानै जाबावनो पाब्लिकफ्रा, उफाय गैया। सरकारा थाबैनो नायफिनब्लासो गायनो मोनगोन जाहैबाय। सरकारा थाब नायफिनाबाथ' अबाव गायनो मोनबावनो? देग्लायथ' गायनो मोननायनि आसा गैखाला जाहैबाय। माथो टाइम दंबावो? गैलानो। सोरबा सोरबा गायहांबायमोनानो, सोरबा सोरबाथ' खोथिया फुनानै रेडि, आलि थालि खोजोब्बाय, सोरनाबा सोरनाबा आलि दानजोबखाबायमोनानो, सोरबा सोरबाथ' गायनायनि गेजेर नांबायमोन। देग्लाय अबाव गायनो मोनबावनो? गायनोथ' मोननायनि जेबो माबाखौनो नुहुरला माथो। देग्लाय जाखानाय नंला, गायनो मोनखानाय नंला, राननानै थानांसिगोन पाब्लिकफ्रा। माथो उफायबाव देग्लायलाय? जोंना नै 31 नं सिदलि समस्थिनि एमएलए साराबो फैनानै जाथाय जानाय जायगायाव, बान्दो बायनाय जायगायाव फैनानै नायफैदों। थाबैनो बानायना होबायबाथ' मोजां जागौ। सारनिसिम बिराद गोजोननाय जासिनाय थागौ आरोना। धैन्यबाद होगौ जों सारखौ, जुदि थाबैनो बानायना होनो हायोबा। नोंथांमोना बे दुखुनांथाव जाथायखौ खोनानानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव।